live. INPT long live. Pikiranku long live. INPT long live. Kereta Tipraland dakti senam nai. Kereta Tipraland dakti senam nai. Nai jung Mario jung Koran Mario bodonai. Nai jung Mario jung Koran Mario bodonai. Botak bukrok dole pai de. Boba galak ke. Maharaja ke. Pikiranku ke. Prasado pak ke. Sampai. Takau ini bemeng. An mengkala sopon Tripura. Neng bo podotong. Actually Maharaja 2019 जेफोर कांग्रेस एकारनि सिमे आं महाराजानि लगयो दङ फियाबा आं जा रां फैसा करैनि बाय क्लाइमियाव दङ बुजिखा सामन क्लाइमियाव दङ तय अमनि बाय नुगा सुगा ताव किन्तु अनेक बखायावबे निजे अखातनि खूब मुसुक माने एक्साइटेड रंजाग आं महाराजानि आइडियोलॉजीनो गाम उंजाय बजे थामचा बनि यूनिटीना आं गाम उंजाय आं बनि लगयो ताव प्रत्येकटा दिल्ली जेकुनो जागा एनी हाव आं एनी प्लेस आं थाङै काबाद खालाय दङ दिनाव ए जे फाइनाल ए जायगानि मुं खालायतमा आच्छा इबोखला जों प्रथम यक तुइसा बंकुल पन्चायतनि अर थाका अरनि तारपट मनिराम पारानि डाइरेक्ट इ चिन्तारामबारि एबं माग्रुम पन्चायतनि अंतर्गत खालायो ते इरो फाइमानि ताव इरो फाइ गोबांमा नुंखा जिनि महाराजाना गोबांमा हामजांनाय दङ फियो बने आइडियोलॉजीनो अनेक गाम उंजागो जों मेला थकाय जाय ते ब्राउरंनि ओपिनियन क्लब ब्राउ सा जों आरो बुरुबाय थकाय जाय दुनिया हने फाइनाल 6 तारिख जे इलेक्शन आरो बो पार्टी जितनाय नवनि एबो नाव जितनाय जे मन सियोर कोनो अब तो कॉन्फिडेंट दङ एकदम 100 to 100% फियोबा जनगण से ताव सामान्य जे फिल खालायनाय मतले जे साधारण बरक दं जे जनगण दं जे भोटार राग दं ब्रक तो ब्रंनि ओपिनियन साइ रखा जे इरो कमप्लीट ठीक दङ इरो महाराजानो जता हामजा जेरा थां जय बुवागारा जय महाराजा जय त्रिपुरा सादका हामबाय ताखौ सपन्ना